खुलुमबाय दिनै 7 मे 2020 नि सप्तायाव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्टनि सप्तायानो जाहैबाय आं डाक्टार जानो गोसो। HSLC टपार त्रितराज बास्तव कलिता। देग्लायनि HSLC आनजादाव पदुमपुख्रि हाई स्कुलनि फरायसा त्रितराज बास्तव कलिताया गासै 600 मार्कनि गेजेराव 595 नाम्बार मोननानै आसामनि मादावनो सेथि सारियाव जायगा आवग्रिनो हायो। दरं जिल्लानि थागिबि त्रितराजआ डक्टर जानो सिमां दं होनना बुंथियो। निउज लाइभ खौरां बिजोंजों सावरायनायाव बिथाङा बुङो दि आं मेडिकेल साइन्सआव फरायनो थाखाय बिगियान बिफानाव एडमिशन लागोन। बिथाङा बुंबावो दि आं सम मोनब्ला लेखा नायनो मोजां मोनो। आरो बिथाङा मोनसे बाख्नायथाव आरो खोनासंथाव बाथ्राबो बुंबावो दि जों फिथाइखौ सानालासे गोसो होना आरो खस्थ' खालामना फरायनांगौ। बेबायदि आखुजों देरहासार जानो हायो। 2 नम्बराव दङ BTADआव थाबैनो बिसायख'थि खुंनो थाखाय राजखान्थि हान्जाफोरा दाबि दैखांदों। राजखान्थि दोलो जेरै BPF, UPPL, गण सुरक्षा बायदि राजखान्थि दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा कर'नानि थासारिया आसामाव जोबथानाय लोगो लोगोनो BTADआव बिसायख'थि खुंनांगौ होननानै दाबि दैखाङो। BPF राजखान्थि दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो पाब्लिक हेल्थ मिनिस्टार रिहन दैमारिया खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुङो दि बिसोरनि हान्जाया BTAD रायजो-राजाफोरनि इन्टारेस्टनि थाखाय थाबैनो बिसायख'थिखौ खुंनांगौनि दाबि दैखांगासिनो। बबेखानि UPPL राजखान्थि दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बुङो दि आं साननाय बादिब्ला कर'नानि थासारिया जुलाइ दानसिम जोबथागोन आरो जोंनि UPPL हान्जाया बिसायख'थिनि थाखाय थियारि। बेराफारसे गण सुरक्षा राजखान्थि दोलोनि आफादगिरि नब कुमार सरनियाबो BTADआव थाबैनो बिसायख'थि खुंनायखौ लुबैयो। बिथांनि साननाय बादिब्ला बिसायख'थिखौ सेप्तेम्बर दानाव खुंनांगौ। 3 नम्बराव दङ गिलु-बालु बेरामजों जुजिनाय सासे फरायसाया 95 जौखोन्दो मोननो हादों। HSLC आनजादनि फिथाइखौ फोसावनायनि उनाव गोबां फरायसा फरायसुलिफोरा गावबा गावनि फिथाइखौ लाना रंजादों। बेनि गेजेरावनो मोनसे गोसोखौ दुखु मोनहोनाय आरो मेगन मोदै गहोनाय सासे फरायसानि जिउ खौरांआ सोराङाव फैयो। जालुगुथि HS स्कुलनि फरायसा रियाज आली मुंनि सासे फरायसाया गिलु-बालु केन्सार बेरामजों जुजिनानै HSLC आनजादाव 95 जौखोन्दो मोननानै बयखौबो सोमोनांहोदों। मिथिनाय बादिब्ला बे फरायसाया दासान्दि डक्टर बिबुरा केन्सार इनस्टिट्युटआव फाहामथाय लागासिनो दङ। बिथांनि बे देरहासारनायखौ मिन्थिनानै डक्टर बिबुरा इनस्टिट्युटनि बिगुमाया रंजानानै मोनसे टुइटनि गेजेरजों बिथां रियाज आली आरो बिथांनि नखरनिसिम गाहाम हामलायथि बावहरो। 4 नम्बराव दङ PM किसाननि 6 इनस्टलमेन्टनि खालारखौ फोसावबाय। PM किसान सामाननि थि बिथांखि बायदियै आबादारिफोरनो 2000 राङै बोसोराव खेबथाम गासै 6000 रां आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव सोनाय जायो। खौराङाव फोसावनाय बादिब्ला बेनि नेक्स्ट इनस्टलमेन्टखौ फैगौ 1 आगस्तनिफ्राय हादरनि गासै 9 कोटिनिबो बांसिन आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव सोनाय जागोन। अदेबानि बेनि सिगांनि इनस्टलमेन्टखौ एप्रिलनि गिबि सप्तायाव होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि आसामनि दाब दाब जिल्लाफोराव PM किसानखौ लानानै गोबां बेले-बेजे जानाय नुनो मोनो। सोरबाबा साख्रि मावनाय आरो नखरसेयावनो 2-3नि मुंखौ फारिलाइयाव मोननायनि उनाव गोबां बेले-बेजे जायो, जायनि उनाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ संदाननो बिथोन होयो। 5 नम्बराव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जरहाट जिल्लायाव दावबायफैदों। आसामनि सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया सनिबार खालि जरहाट जिल्लानि सिङाव थानाय महाबान्दानि क्वारेन्टाइन सेन्टाराव दावबायहैयो। बिथांजों लोगोसे मन्त्रि पीयूष हाजरिका, राज्य सभा MP कामाख्या प्रसाद दासआ, लक सभा MP तपन कुमार गगৈ आरो पल्लव लोचन दास मोनाबो दंफायोमोन। बे खौरांखौ बिथां डक्टर शर्माया मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावो। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दावबायहैनायनि क्वारेन्टाइन सेन्टाराव सुलाद लाहैयो। बिथां डक्टर शर्माया जिल्लानि एडमिनिस्ट्रेसन आरो देहा फाहामगिरिफोरखौ लोगो हमनानै COVID-19नि गासै प्रिकसन्सफोरखौ लानो बिथोन होयो। मख'नो गोनांदि रायजोआव कर'ना खैफोदनि समाव बिथां डक्टर शर्माया गावनि देहाखौ सानालासे आरो मेंनाय गैयै खामानि मावबोगासिनो, जायनि थाखाय बिथाङा रायजो-राजाफोरजों बाख्नायजायो। दिनैनि निउज आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।